गणतन्त्रआव बयहाबो मोनथाय दं किन्तु जायबायदि मानसिखौ बिथांमोना पेनेल लिस्टआव सोफादों बिथांखौथ' दिनै जोंनि बर' समाजाव मानसिनि लिस्टआवनो दोनखाया मानोना जोङो मोनदों जे सासे उन्दै गथ' जाया दिनै खिनानै दिनैबो खिबुखौनो सुनो रोङा बेफोरबायदि खिबु सुनो रोङै मोखां सुनो रोङै मानसिया जुदि बर' हारिखौ दैदेननो बिटिआरआव सान्थि लाबोनो बिटिआर बायदि हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान थानाय जायगायाव सेकेन्ड लार्जेस्ट कमिउनिटिफ्रा जादों मुसलमान दिनै बर'फ्रा 12 लाख दङ बावहाय आरो गोबां जाथि जनगोष्ठी दङ जाय मानसिफ्रा दिनै बर' मुसलमाननि गेजेराव कनफ्लिक्ट खालामनो नागिरो जाय मानसिफोरनि स्पेसआ बर' अना बर' सृष्टि खालामनो नागिरो बेफोरबायदि मानसिखौ बिपिएफआ दिनै पेनेल कमिटियाव सोना दोननानै गावखौनो लाजि फोनांनायसो जादों जेखियानो जाया बिपिएफ इज नट इशु फर आस देयर इज नो मर बिपिएफ राइट नाउ दे हाग्रामा हि बिकाम्स ए हिस्ट्री बिपिएफ बिकाम्स ए हिस्ट्री हिरा सरनियाखौथ' बावगारसिगोन रायजोफ्रा मानोना हिरा सरनियाखौ मुसलमानफोरासो देरहा होदोंमोन दिनै मुसलमान गामियाव हिरा सरनिया हाबनो हागोन ना हाया सन्देह दङ मानोना गासैबो मुसलमानफोरा दिनै इउपिपिएल गोदौजोबखाबाय